खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 5 कार्तिक 1433 मायथाइ एबा 22 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै मेष राशिनि सुबुंफोरनि राङारि थासारिया मोजां जागोन, आयआ बांगोन। जुदि नोंथाङा रां थिसननो लुबैयो, अब्ला मोजाङै सानना नायनायनि उनाव थिरांथा ला। गोदान मावथांखिफोर जागायजेननो थाखाय दिनैनि साना मोजां जागोन। आलासिफोरनि न'आव सौफैनाया मोनसे गोजोन आबहावा सोमजिहोगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों रंजानायजों बुंफबनाय बुब्लिफोरखौ रंजा। सम्पथिजों सोमोन्दो गोनां लेखा बिलाइफोरा थाबैनो आबुं जागोन। नोंथांनि जिउ राहायारि जिउआव गासैबो मोजाङै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरा दिनै गावसोरनि आयखौ बांहोनो थाखाय गोबां सनानि खाबुफोर मोनगोन। आंगोफोरजों बायजोआव थांनो सानथांखि बानायनो थाखाय बेयो मोनसे गाहाम सान। खायफाया गोदान न' एबा सम्पथि बायनोबो सानथांखि लानो हागौ। बिसोरनि मोजां मोनलायनाय जिउनि आबहावाया रंजाथाव जागोन। बिसोरो खरसाखौ सामलायनो हागोन आरो गोनांथार खामानिफोराव रां बाहायनो हागोन। जुदि बिसोरो माबा मोनसे बाथ्रायाव नारसिननाय मोनदोंब्ला, नखरनि सोद्रोमाफोरजों सम हगारनाया नारसिननायखौ बाङाइ खालामनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3। मिथुन राशि। मिथुन राशिनि थागिबिफोरा दिनै समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लागोन। नखर एबा लोगोफोरजों दावबायनायनि बिथांखि लानायनि बेयो बयनिख्रुइबो साबसिन सम। सोलोंथायारि हाबाफोराव राङारि जौगानाय आरो मोनफुंनायफोर थागोन। खामानियाव नोंथांनि दिन्थिफुंनाया बैसोगोराफोरखौ गोहोम खोख्लैगोन। गारि सालायनाय समाव सांग्रां जा। सिनाय मोनै सुबुंफोरखौ मेगन खाना फोथायनो नाङा। रांखान्थियारि ट्रेन्जेकसनफोरखौ सांग्राङै सामलाय। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1। कर्क राशि। दिनै थागिबिफोरा मोनसे मुखुब समफारि थागोन। खामानियाव बिबानफोरा बांगोन। नाङै खामानिफोराव बाहागो लानायनिफ्राय गोजानाव था। गावनि खामानिखौ गोनांथि हो। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया दिनैनि सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नखरारि जिउआव बाथ्रा दान्थेलायनाय आरो बाथ्रा दान्थेलायनायनि नेरसोनफोर थानो हागौ। गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय जेंनाफोरजों मोगा-मोगि जानाया जुजिनो हागौ। बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सासे खाथि लोगोनिफ्राय मदद बिनाया गोनांथि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5। सिंह राशि। सिंह राशिनि थागिबिफोरा मावख'आव गावसोरनि खामानिनि थाखाय बाख्नायनाय मोनगोन। आंगोफोरजों धोरोमारि दावबायनायनि जाथावना दं। सम्पथिजों सोमोन्दो थानाय थिरांथाफोरा नोंथांनि फारसे जागोन। नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय माबा मोनसे दुखुनांथाव खौरां फैनो हागौ। दिनै नोंथाङा गावनि सावस्रिनि फारसे बांसिन गोसो होनांगोन। नोंथाङा नखरनिफ्राय अननाय आरो मदद मोनगोन। नोंथाङा नोंथांनि थांखिफोरखौ मोनफुंनो थाखाय थुलुंगा मोनगोन। गावनि जिउ लोगोरिजों रमान्टिक बुब्लिफोर रंजा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3। कन्या राशि। रां थिसननायनि बेलायाव दिनैनि साना कन्या राशिफोरनि थाखाय जुनिया जागोन। मोजाङै सानना लानाय रां थिसननाया मोजां फिथाय होगोन। आयआ बांगोन। नोंनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा सुस्रांजागोन। केरियारनि हेंथाफोरखौ बारग'नाय जागोन। लोगोफोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय नांलायनायफोरा सुस्रांजागोन। जिउनि आबहावाया रंजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1। तुला राशि। दिनै जायफोरा गावनि आयखौ बांहोनो लुबैयो, बिसोर जौगानायनि गोदान खाबु नागिरनांगौ। मावख'आव लोगोफोरनिफ्राय मदद मोननाया गासैबो हाबाफोराव मोजां फिथाय होगोन। नखरारि आबहावाया खुसि आरो थुलुंगानायजों बुंफबगोन। लोगोफोरनिफ्राय मोनसे फांसननि थाखाय हांख्रायहरनाय फैनो हागौ। माखासे सुबुंफोरा मोनसे गोदान साख्रिनि खाबु मोननो हागौ। राङारि लेनदेनफोरखौ सांग्राङै सामलाय आरो राङारि आयदाफोराव सोरखौबा मेगन खाना फोथायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4।
बृश्चिक राशि दिनै एसेल' रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। फेर-फाथिनाय हाबाफोरखौ मावनाया बैसोगोराफोरखौ गोहोम खोख्लैगोन। मावख'आव मान होनाय आरो सिनायथिया बांगोन। नोंथांनि गासैबो सिमांफोरा जाफुंसारगोन। सोलोंथायारि नाजानायाव गोदान मोनफुंनायफोर मोनगोन। नोंथाङा मोजां मोननाय आरो राङारि आयदाफोराव खाफालगोनां जागोन। न'नि आबहावाया रंजालु जागोन। देरसिन बिदा-फंबायनि हाबाखौ थि खालामनो हागौ। केरियारनि हेंथाफोरखौ बारग'नाय जागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5। धनु राशि दिनै धनु राशिनि सुबुंफोरा राङारि आयदाफोराव खाफालगोनां। आयनि गोदान फुंखाफोर नुजाथिगोन। जायफोरा गोदान जायगायाव थांगासिनो दं बिसोर माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। गुबुननि सानस्रिजों गोहोम खोख्लैजानाय थिरांथाफोर लानायनिफ्राय गोजानाव था। दिनै मावख'आव नोंथाङा लोगोफोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन। जुदिवबो माखासे हाबाफोरखौ नेवसिनाया सोंखारिनो हागौ। गावनि हाबायाव नांथाब आरो गोनांथार हाबाफोरखौ गोनांथि हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 2। मकर राशि रांखान्थियारि बिथिङाव दिनैनि साना मोजां जागोन। खामानियाव मोजां फिथाइ मोनगोन। सुंज्रोबनि गेजेरजों नखरनि जेंनाफोरखौ सुस्रां। फरायसाफोरा गोरलैयैनो मुंदांखा फसंथानफोराव मुं थिसननो हागोन। नोंथाङा नोंथांनि मोनदांथिफोरखौ गावनि जिउ लोगोरिजों फोरमायनो खाबु मोनगोन। जिउनि बाहागोआरिफ्रा नोंथांखौ अनथोबफोरजों सोमोनांहोनो हागौ। न'आव गोनांथार आयदाफोराव सावरायनाय जानो हागौ। नोंनि सावस्रियाबो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 2। कुम्भ राशि दिनै कुम्भ राशिफोरजों लाजानाय राङारि थिरांथाफोरा इयुननि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। बिसोरनि जिउ राहायारि जिउआव थाबथानानै थानाय खामानिया आबुं जागोन। देरसिन बिदा-फंबायफोरनिफ्राय मदद मोनगोन। बिसोरो धोरोमारि हाबाफारिफोराव सांग्राङै बाहागो लागोन। साख्रियाव थाग्राफोरा फिसा-फिसौ जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। नाथाय गोब्राब नाजानाय आरो बावसोमनाया मोजां फिथाइ होगोन। दावबायनाय समाव गोनांथार खौरां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 9। मीन राशि दिनै मीन राशिनि सुबुंफोरनि थाखाय खुसिजों बुंफबगोन। न'आव मोनसे गोसो गुदुं आबहावा थागोन। सोलोंथायारि हाबा मावनायाव गोबां जाफुंसारनाय मोनगोन। रमान्टिक जिउआ मोजां जागोन। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव गोदैया गोहोम खोख्लैगोन। नखर आरो लोगोफोरजों रंजानायजों बुंफबनाय बुब्लिफोरखौ रंजा। दिनै नोंथाङा खामानियाव जायखिजाया जेंनानिफ्राय बारग'गोन। गोदान न' एबा गारि बायनाया जाथावना। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 7।